खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ जोबोद खोनालांदो। दानिया फैदो गुबै रादाबाव 2023 मायथाइयाव जोबथा खेबनि थाखाय मेट्रिक आनजाद खुंगोन। 2023 मायथाइनिफ्राय आसामाव मेट्रिक आरो हायार माद्रासा आनजाद खुंनाय जानाय नंला। बेजों लोगोसे फैगौ बोसोरनिफ्राय हादरसानि कलेजफोराव हाई सेकेन्डारि थानाय नंला। बिनि सोलाय 2023 मायथाइनिफ्राय सेबा आरो हाई सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ जयै सरजाबसिगोन। आसामनि सोलोंथाइ बिफाना बे खौरांखौ फोसावदों। सोलोंथाइ बिफाना फोरमायनाय बादिब्ला मिरु सरकारा हादरनाङै गोदान सोलोंथाइ खान्थिखौ सुनो सिगांखौ नोजोर होनानै फैगौ बोसोरनिफ्राय मेट्रिक आनजाद खुङालासिनो सेबा आरो काउन्सिलखौ सरजाबनो बिथांखि लानाय जादों। मख'नो गोनांदि बेखौ नोजोर होनानै हादरसा सरकार हादरसा नाङै CBSEनि सिगाङाव गं 52 इंराजि बिजोंनि फरायसालिफोर बेखेवदों आरो बेबादिनो गं 70 मडेल स्कुलफोर बेखेवगोन। बेनि अनगायैबो जातीय बिद्यालय शंकरदेव शिशु निकेतन डन बस्क' बायदि माखासे गावारि फरायसालियावबो 10 आरो 12 थाखो खुलिनो थाखाय सरकारनि बिथिंनिफ्राय बिथोन होदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमोनसापुरि मानिपुर चक SP बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मैया खेराइ होनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। दानिया फैदो जोबथा खौराङाव मा जामारगोन BTRआव सोलायमारगोन नामा ना खौरांफोरा गासिबो नंखाय सोरनिबा फोथायगोन। मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव आसामनि गिबि मन्थ्रिया BTRआव जेबो रोखोमनि सोलायनाय जाया, BTRआव दानि 5 बोसोरनि सोरखारानो थागोन होनना रोखा खालामना होदों। बेखौ बुंनायनि उनावनो बाथ्रायानो जोबखाबाय साननो हागौ, नाथाय जोबाखै। मानोना 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि MP नब'सरनिया सोमोनांथाव दाबि खालामदों। BTRनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि फारसे 22 निफ्राय 27सो ओनसोलफोरा दं होनना खौरां मोननायखौ फोरमायदों। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।